हाब बेफोर न'आ ओरैबायदि हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन जाहैबाय नैथि खेबनि दैबाना। जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि होननाय गामियावहाय नोंथांमोना हयथ' सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों आरो दिनैबो बिथांमोना ओरैबायदि दैबानाजोंहाय भुगिनांनानै दङ। दा जानाय लोंनाय गासैबो रेसन पानि जोबजोबबायनानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोननिफ्राय मिथिनो मोनदों। दा बेनिखायनो आङो बे भिडिअ क्लिपखौ देखायनायजों लोगोसे नोंथांमोनजों ससे सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। दा बिथांमोननि गामिनि हालोदखौ आं एसे दिन्थिनो लाबाय नोंथांमोननोहाय। दा बे जायगायावहाय न' गोजामोन जाहैदों, बेजों दा दै लामा जाबाय ब्ला ब्ला। नोंथांमोना नुनो मोन्दों बोहैनायखौहाय। दा ओरैबायदि जालांबाय नै बैबो बेबो दा ओरै बारनैजों मोननैजों मोनसेल' गामिमोन। दा गामिया ओरैबो थाबाय, ओमफ्राय गेजेरजों दै लामा बै गोदथिं गामि गोजामोन आरो। ओमफ्राय गभर्नमेन्ट स्कुल दंमोननो, गभर्नमेन्ट स्कुलाबो गासिबो खुरखाजोब्बाय। नायदो दैयाखौहाय। दा बागान बारि गासैबो फारसेनिफ्राय खुरखाजोबनानैहाय गासैबो दै लामा आरो नैबेबो थांबावसिगोन, बे गासैबो थांगोन। दा न'आखौ एरखुगासिनो दङ। दा बे दैनि थाखायनो दा माथो खालामनो लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। एफा मोजां मोजां हा दङमोन, दा बिथांमोना हा गैजायै जानांबाय आरो बे दैजों खुरखाजोबजानानैहाय। दा नोंथांमोना मा सानो? हयथ' नायनानै एसेब्लाबो दुखु मोनगोन। नाय न'फ्राव दा एरखुजोबखाबाय रेडिनो, माने बेखारावनो दैयाव गोजावलाङा बेफोरखौहाय सिगांनो आन्दाज खालामनानैहाय मोजां मोजां न'खौहाय थिंखौ बोखारनानै दोनजोब्बाय। बे सिमेन्टफोर इथाफोरखौलाय मायथो बोखारनो हास्लाबावनाय, बे थांजोबसिगोन दैयावनो। ओमफ्राय आरो नायदो गासैबो बैजों स्कुला बैयाव दंमोन, सोरखारि स्कुलखौबो एरखुजोब्बाय, गासैनो बयनजोब्बाय। माथो उफाय। दा बेनो नै ओरैबो दै लामा। आयौ एफा मोजां मोजां हा बारि बागान खालामनाय लस जाजोब्बाय, गासैबो धंस जाजोब्बाय दैबानाजोंनो। ओमफ्राय दा फरथेङाखौ बै साइडजों होदोंमोन, ओमफ्राय फरथेङाखौबो बायफ्लांबाय होननानैहाय खोनानो मोन्दों। बा दै रानथायाबा बेखौ मिथिनाय नंला आरो माथो बुंबावनो। बे बारि बागानखौ बिखा खालामनानै दालाय माथो मोनबावनो, जानानै थांखाबाय, लांनायखौ लांखासिगोन। आरो बेयावहाय गिर्जा मोनसे गोदानबो खुलिदोंमोन जाहैदों, गायसनदोंमोन। दा बे गिर्जायाबो लांजासिगोन आरो, माने गिर्जाया अपेनिंआनो जाबावाखै, अब्लानो बे गिर्जाया दैजों खुरखालांजासिगोन। बिराद दुखुनांथाव लोगोफोर खोनानानैहाय। रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै शेयार खालामनो दाबाव। खोनानो मोननाय बायदिब्ला दाख्लै फरटेक होदों होननायाबो बेखौबो बायफ्लंबाय होननानैहाय आंनो खिन्थाहरनाय जादों। दा माबायदि हालोदाव दङ आंबो बेखौ नुवाखै जाहैबाय, दा आन्दा गुन्दासो। दा बिथांमोना खोन्थाहरनायलाय आङो बिथांनाव एसे सोंनानै लानानैहाय नैबे भिडिअखौहाय नोंथांनि सेराव शेयार खालामबाय। बेनिखायनो आङो खावलायनो सानो, जायफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब होनो गोसो दङ, गोसो गुदुं, नोंथांमोना थांनानैहाय हेफाजाब खालामनो हागोन आरो नायहैनो हागोन, बिजिर खालामहैनो हागोन बिसोरनि जायगायाव थांनानैहाय। दा बे सिसुबारि गामियाथ' ओरैबायदि बरबाद जाखाबाय, ओरैबायदि धंस जाखाबाय। दा दै लामा जाजोब्बाय बिसिनि गामिया। गामि दरसेयानो खावनै खालामनानै ओरै खावसे गेजेरजों दै लामा। दा बेनो लोगोफोर, आं गोबाव खोथा बुङालासिनो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव, आरो दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो, मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैयो। आंहा बिराद देहाया बारा थिग नङा, मैया हरनिफ्राय एसे अखा सिजानायानो ओरैबायदि गुजुदों, माने मा बिस गोनांमोनथाय मैयानि अखाया। हरनि 11टायाव डिउटिनिफ्राय फैनानैहाय एसे थनै थथामल' अखा सिजाबोदों, ओमफ्राय दा गुजुनानै गारामा गोब्रा मोनगासिनो दं। आरो मोदोम माननायाथ' माननाय दासिमबो हामायै, दिनै हरावथ' जोबथा मानदों। माथो बुंबावनो लोगोफोर, देहाया सुख गैया आंनाबो। दा फारसेथिं टेनसन, फारसेथिं देहा सुख गैया, मोननैजों बुजाब जाजोब्बाय। बेनो लोगोफोर, शेयार खालामनो दाबावथार भिडिअखौहाय।